सनाफोर नै दाउ बेदर फ्राय एवगासिनो आङो दिनै दाउ बेदरसो जानोसै आरो नै जि मोजां एवबाय आङो फ्राम फ्रामनो नै लोगोफोर आंहा मैगं सायनोसैलाय नै बहल बिजौ जोगोनार बिजौ बहल बिबार नै फ्रेस मैगं खालायबाय आंहा दिनैबो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायनानै थाबाय सोनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायना होलांगोन होननानै नै सोनाफोर आङो दा मैगं सायनो नागिरदों नै जा मोजां आरो फ्रेस न'नि मैगं नै लकेल मैगं आरो लोगोफोर बहल बिबार बहल बिजौ जोगोनार बिजौ आरो नै मैद्रु जानो थाखाय नै खानानै लाबोबाय आंहा लोगोफोर दा बेखौनो सायनोसै आङो ओमफ्राय आं सोरबा सोरबा गोदान नायफिनोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो मैगं खालामनोसै लाइक कमेन्ट होलांदो आरो सायनोसै आंहा सनाफोर गावसोर मोजां आरो थाब लावबाय थायो जाख'नोनो हाया सोरगिदिं बहल बिजौ मानफबजोब्बाय आरो बेखौनो सायनोसै आङो मैद्रु जानो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैबो भिडिअखौ आरो मैगं होनायनिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय मा बाबाया ओइयो ट्रेक्टर बाहोनदों ट्रेक्टरा एसे माबा जादों जारिं सबाय फोनो हालेवहैनो नागिरदोंमोन फिसालाया सिखाखौ नागिरफैदों आरो दिनै सानदे नालाय गेलेगासिनो आरो सायबाय थानोसै लोगो दाउ आदार होबाय लोगोफोर नै गावजों गाव खेबलायनानै खारलाबायो नै आंहा फिसाजोबा मेगि एवगासिनो नै दिनै सानदे नालाय नै मेगि एवनानै जानोसै जोंहा नै मोनबाय ने फिसाजोआ मेगि एवगासिनो आंना नै लोगोफोर जोंहा सा लोंसै नै सिंग्राजों खारनानै बुहुदा खेबना होनोब्ला जोंना लोखिया जाखायो जाबाय साइकेल ओंखाम जादों एसे नांगौनो जोंहा गाइखेर ओंखाम सिंग्रा जागासिनो लोगोफोर बिमा लोखि नांगौ बिमा लोखि र' नानिनो गाइखेर ओंखाम नांबावगौनो नै सनाफोर आंहा दा संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो सा इरि लोंखांबाय नै दहाय मैगं सायनायाबो नै आराम सुनानै दोनखाबाय आङो बहल बिजौ जोगोनार बिजौ नै ओमफ्राय एसे बिबारबो होदेरदों आरो दिनैहाय बहल बिबार लोगोफोर बेखौ मैद्रु जानोसै आरो बहल बिजौखौ मैद्रु जानोसै ओमफ्राय नै दिनैहाय दाउ बेदरबो संगोन आरो दाउ बेदरा जोंना बयलारसो आरो दिनैना नै दाउ बेदरखौबो रुनानै लाखाबाय एबार संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो संसै नै आं दा बेदरखौ रुखांबाय आरो नै सनाफोर बयलारखौ रुवाबा जाया नालाय दाउखौबो रुनानै दोनखाबाय संसै सनाफोर नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों मा ओंख्रि सङो आङो जोगोनार बिजौ मैद्रु दाउ बयलार भाजा संसै जि गरमखाहाय मोदानलायनाय नै सान्दुंआबो सनाफोर साराय जानानै लाबाय ओरैजाय नै संसैलाय सनाफोर आंहा नै सारायाबो दुंबायानो बिजौखौ एवग्रोनोसै बिजौ एवखांनायनि उनावसो दाउखौ एवगोन आङो बानलुखौ एरस'बाय आङो
थुब्ला थुब्लाल' हाखावदोंमोन। सामब्राम एवनाया जाबाय आंना। सेवब्र' होगोन। जि बरिया टेस्टि जासिगोन नै फ्रेस खानानै एवबाय। जि गरमहाय लोगोफोर। जि मोजां रबबायानो गोरलैथार नालाय मदुबाथाय थाब रेबो आरो गोथाव जायो। दसे गावनि दै रानजासे खोबथ'नोसै ओमफ्राय दै एसे जेब होनोसै आरो। जोगोनार बिजौ मैद्रु मोनबाय आंना लोगोफोर। लोगोफोर नै आङो दा दाउ बयलारखौ फ्राय खालामबाय आरो नै। दिनैहाय दाउ न'नि लकेलखौ फुथारासै आरो बेसे फुथारनो नालाय सामफ्रामबो फुथारबायानो थायो। दाउआनो सेंलायलायबाय आरो सनाफोर। ओंखायनो दिनैहाय गुमैया दाउ बयलारखौनो जानोसै होननानै बायनानै लायबाय आरो। आंनि दिनैनि भिडिअ' एसेनोसै। बाय बाय।